ও দাৰা দাৰা দে ৰে ৰা ৰে ৰা। নমস্কাৰ, মই শ্ৰী সূৰ্যাগাৰী। আজি বৰ দুখিত মই, কিয়নো আজি মোৰ দেউতা মোৰ কাষলৈ নাই। কিয়নো দেউতা ঢুকুৱা 2 বছৰে হ'ল। আজি যদি মোৰ দেউতা আজি মোৰ কাষলৈ থাকিলে, দেউতাও আজি আপোনালোকৰ নিচিনা ফূৰ্তি বা মোৰ যোনটো গৌৰৱ সেইটো লৈ এটা হাঁহি বিৰিঙে উঠিলে হয়। आफा थानायमोनब्ला दिनै जोबोद मोजां जागौमोन। गोसो गोरबोआव नांहाबनाय गावनि जिउ दावहानि बाथ्रा फोरमायबाय सेंग्राया। रांखान्थियारि लोरबांथियाबो जाफुंसारनायनि लामायाव हेंथा होनो हायासै सासे रोंगौथि गोनां सेंग्रानि। गरम साले जुमोना झुमुरे के राखोरामे, गरम साले जुमोना झुमुरे के राखोरामे, प्रिया बारे जोराय जोराय लाल पारी सारी पिंधि नाचे। सासे सेंग्रानि मोनसे फिसा सिमाङा मोगथाङाव महर मोनबाय बनालयाव। उन्दैनिफ्रायनो मेथाइ रोजाबना मोजां मोनग्रा सेंग्राया रांखान्थियारि जेंनानि थाखाय गोबां समाव थाद'नो गोनां जादोंमोन। खामानि बिथिङाव बिगोमा क्लाबजों लोगोसे बांसिनानो गोसो गोरोबैनि थाखाय खामानि नागारनो गोनां जादोंमोन। सेंग्राया जाबाय गपुरनि मरा सेंग्रानि सुर्य गयारी। प्रिया बारे जोराय जोराय लाल पारी सारी पिंधि नाचे। सुर्यनाव दं गोबां जिउ दावहानि सल'। रांखान्थि जेंनानि थाखाय गोजौ सोलोंथाइ लानो हायासै सुर्य गयारीया। देउता नথকাৰ পিছত মই নিজৰ কৰ্ম নিজে আগবঢ়াই লৈ গৈ আছোঁ। আজি মই ঘৰখন নিজে চলাবলগীয়া হৈ আছে। ঠিক তেনেকৈ মই ওচৰতে নিজৰ কৰ্ম বিচাৰি যেনেকৈ তেল ডিপু এটাত নিজৰ কৰ্ম আগবঢ়াই লৈ গৈ আছোঁ। बिफा रुंसारि जानायनि उनावनो न'नि गासै बिबान खर'आव रुजुना लाना सुर्यआ दासान्दि खामानि मावो साखाथिनो गंसे पेट्रल पाम्पआव। अब्लाबो गावनि सिमांखौ लामा ससेयावनो थुंगेनो होआसै सुर्यआ दिनै काहिगावनि बनालयाव बेखेवबाय सुर्यनि गिबि मेथाइ प्रियामन। बे मेथाइजोंनो देंखो मुलुगाव सुर्यआ गावनि जायगा दखल खालामना अराय सानबायदि जोंखांबाय थायो बेखौ हास्थायो। गरम साले झुमोना झुमुरे के राखोरामे। সেইদিনা চন্দামাৰীত পেট্ৰল পাম্পত আমি তেল ভৰাবলৈ যাওঁতে হঠাৎ এটা ল'ৰা লক্ষ্য কৰিলোঁ, মুখত এটি গীতৰ গুণগুণনি, আৰু ল'ৰাটোৰ প্ৰতি আমাৰ খুব কৌতুক উপজিলে আৰু তেখেতক লগ কৰি আমি পৰিচয় হ'লোঁ। তেখেতে ইউটিউবৰ পৰা আৰম্ভ কৰি যথেষ্ট তেওঁ সমাদৰ লাভ কৰিছে, আৰু আমি ভাবোঁ যে শিল্পীৰ সত্তা শিল্পীৰ যাত্ৰাটো সদায় কণ্টকময় হয়। তাৰে তুলনা আজি सुर्य गयारीया बयनिबो मदद आरो अनसायनाय हास्थायना सिगां फारसे आवगायलांनायाव साहस आरो थुलुंगा मोनगोन होनना मिजिं खालामो। ब्यूरो रिपोर्ट असम लाइव 24 बड' लाइव 24।